भारत भुटान सीमायाव बारहुंखाजों जोबोर खहा जादों। बारहुंखाया बुखारलांबाय गोबां नखरनि न'नि टिनफोरखौ। दंफां बायना गोबां थानसालिफोरा खहा जादों। बारजों गोबां बेसेन गोसा दंफांफोरा बायलांदों। भारत भुटान सिमनानि भेरगाव डिमाकुसि आथिरिघाट सुक्लाय नावबान्धा बाङालिपारा देवसुङा रजागर नालापारा बायदि गामिफोराव बारहुंखाया गोबां खहा खालामदों। बारहुंखाजों तपन पाठक मुंनि सासे लाइमोना जोखोम जादों। ধুমুহাত মানে মোৰ এই ঘৰটো এনেকুৱা অৱস্থা আৰু মোৰ লগতে গোটেই গাঁৱৰে অৱস্থাটো বেয়া হৈ গৈছে আৰু মোৰ লগতে এই ঘৰটো একদম থাকিবই জেগা নহয়। भेरगावनिफ्राय तीर्थ समानि रिपर्ट SM निउज।